तो हेलो गाइस गिबि बनानै गोरबो YouTube चैनल गासिबो बरायलायबाय सो गाइस नोंथांमोना नायलांबाय था गोरबो ब्लग सो हैप्पी न्यू इयार नि बोसोर गोदान जोङो मन्दिर खुलुमनो फैदों आरोना सो गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टिं बा सो नोंथांमोना नायलांबाय था थोथो बिदिब्ला जों दा खुलुमसै जोंनियाव थावखौ बाय होदेरना होनसै सालबारि कलेज सोनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय सोनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय गोसो दंब्ला बोसोर गोदानाव फोरमायलायनि हेपि निउ इयार ओइ सोनाफोर हेपि निउ ओइ सोनाफोर हेपि निउ इयार सोनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय हेपि निउ इयार ओइ सोनाफोर हेपि निउ इयार खानाय खफायाव बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय खानाय खफायाव बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय बबे जायगानिफ्राय उरां फारां मोसाग्लां हेपि निउ इयार ओइ सोनाफोर हेपि निउ इयार ओइ सोनाफोर हेपि निउ इयार सोनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय हेपि निउ इयार ओइ सोनाफोर हेपि निउ इयार दखना रुबैया हायाव बुद्रुलायनाय खानाय बिलाइया मेगन खोबलायनाय दखना रुबैया हायाव बुद्रुलायनाय खानाय बिलाइया मेगन खोबलायनाय बोसोर गोदाननि गोदान गोसोयै फोरमायलायनि हेपि निउ इयार ओइ सोनाफोर हेपि निउ इयार ओइ सोनाफोर हेपि निउ इयार सोनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय सोनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय गोसो दंब्ला बोसोर गोदानाव फोरमायलायनि हेपि
Happy New Year ओइ सनाफोर Happy New Year ओइ सनाफोर Happy New Year सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय Happy New Year ओइ सनाफोर Happy New Year ओइ सनाफोर Happy New Year ओइ सनाफोर Happy New Year सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय गोसो दंब्ला बोसोर गोदानाव फोरमायलायनि Happy New Year ओइ सनाफोर Happy New Year ओइ सनाफोर Happy New Year सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय Happy New Year ओइ सनाफोर Happy New Year खानाय खफायाव बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय खानाय खफायाव बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय बबे जायगानिफ्राय उरां फारां मोसाग्लां